अयनायै लावथि बाहायनाय जेलाव लांनाय गावथारनायनि अयनायै लावथि बाहोनाय आरो गावथारनाय बिनि सायाव बिथां दिपेन बर' सारा अर्थात अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंनो सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला आरो मोनसे इन्ट्र दंबावो नैखौ नायनानै ला। बे रिलिज होनाय अर्डारखौ उइद्र खालामनांगौ आरो गोख्रैनो बिटिसिआव अर्थात बड'लेण्डआव हाद्रि खुफुंलायनाय धरना अर्थात रिलिज जाफिननो थांगासिनो दङ। दिनै दिपेन बर' सारा बुंदों नैबे रिलिज होनाय अर्डारखौ जिथु गोख्रैनो बोखारनानै लायाब्ला नोंथांमोना आद्रा थाबाय नैबेहाय भिडिअखौ फुरा नाय अब्लानो नोंथांमोना आद्रा थानाय भिडिअखौ नोंथांमोना निश्चय बुजिना लानो हागोन आरो दिपेन बर' सारा अर्थात अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना ए टु जेड बुजिनानै लानो हागोन। नोंथांमोन दानिया नेक्स्ट इन्ट्र'खौ नायनानै ला जोंहा जोंनि आसामाव थागिबि बर'फोरखौनो जोंनि आसामनि थागिबि बर' नङा होननानै बुंदों सासे सुबुङा मेलेमजिबि सुबुङा मिथिबायना सोर मेलेमजिबि सुबुं बेयो नोंथांमोना बेखौ नायनानै ला आरो बिनि उनाव नोंथांमोना गुवारै बुजिनानै लानो हागोन। আমি কৈছো যে বড়োসকলেই অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয়। खोनाखाबाय दा नोंथांमोना आमी কৈছো जे बर' সকলে অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয়। दिनै जोङो आसामाव थागिबि सुबुंफोरखौनो 3000 बोसोरनिबो बारा जानाय सुबुंफोरखौनो बिथाङा मा बुंदों आसामनि थागिबि नङा होननानै बुंदों बर'फोरखौ मिथिबायना যে সেই দাদাই আমাৰ बर' সকলৰ মাজত কি কৈছে বা बर' সকলৰ ওপৰত কি কথা কৈছে বা কি কাউণ্টাৰ দিছে আপোনালোকে ভিডিঅ'টো ভালদৰে চাই পেলাই নিশ্চয় বুজি ল'বি। তাৰপিছত কোনে অসমৰ স্থায়ক নহয় বা ভূমিপুত্ৰ হয় নহয় তাৰ বিষয়ে আপোনালোকে লাষ্টত কমেণ্টত নিশ্চয় জনাই দিয়ক। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै सुबुंफोरखौ माने रिलिज होदों नङा होमबा। दा बे सानै सुबुंफ्रा जाहैबाय जोंहा डक्टर सुबुं मुसाहारि आरो सासेया जाहैबाय डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ रिलिज होनायनि अर्डारखौ गोख्रैनो उइद्र खालामनांगौ होननानै बुंदों जा दिपेन बर' सार। बेजों लोगोसे नोंथांमोना सिगाङावबो मोनसे इन्ट्र नुनो मोन्दों जोंहा दिपेन बर' सारानो बुंनाय दा नोंथांमोनहा नैबे जिथुनाखि जौ जुवा बा गावथारनाय मानायनि सायाव दिपेन बर' सारा बुंदों सोरखौबा हमनानै जेलाव लांनाय मानाय नैबेनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा गुवारै खुगा बेखेवदों। दा नोंथांमोन भिडिअखौ जोबजासे नाय आरो मोजां मोनोब्ला प्लिज अननानै शेयार खालामना हो। लोगोसे जोंहा नैबे जिथुनाखि बर'फ्रा जोंनि थागिबि आसामनिनो स्थायकफ्रानो बा बर' जातिफ्रानो माने बे आसामनि थागिबि नङा होननानै बुंजादों मिथिबायना। दा बेखौ सोर बुंदों आरो मानो खारनाव बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायोब्ला निश्चय बुजिना मोनगोन आरो बुजिनानै नोंथांमोना निश्चय भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे बुजिनानै मा मिथिनो मोनखो नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो लोगोसे आं बेखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर अननानै गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोनाव थाबैनो मोनहैनो हायो आरो नोंथांमोना थाब नुनो हायो। दा बिनि बेलायाव आं बेखौसो बुंनो सानदों जोंहा क'क्राझार अर्थात बिटिसिआव दा बिटिआरआव जोंहा गोबां बर'जों बर' दाङाबाजि सोमजिगासिनो दङ। बेराफारसेथिं जोंहा बर'जों बर' नाख्रेबलायनाय नासयलायनाय मुगैलायनाया जागासिनो दङ। बेराफारसेथिं जोंखौ गुबुन जातिफोरा नारसिननो बोलो मोनगासिनो दं। बेराफारसे बांगाल जुंगालफ्रा बेराफारसे बाङालि राजबंशिफ्रा मिथिबायना सावथाल आदिबासि बिथांमोना बेखौ माने नारसिननो बोलो मोनगासिनो दं। आरो बेराफारसेथिं नैबे जोंहा फारौ जाग्रा नङा होमबा हारसा एसामिसफ्राबो जोंखौ नारसिनगासिनो दङ। दा अब्ला जों बबेथिं जागोन जोङो बर' हारिया बबेथिं दावहा नांजेनगोन खोलानिफ्रायबो नारदों साहानिफ्रायबो नारदों सानजानिफ्रायबो नारदों सोनाबनिफ्रायबो नारदों। दा अब्ला जोङो बबेथिं दावहा नांथ्रगोन जोङो जखायसे बर' फिसाफ्रा जोङो जिथु रानलायनानै जानो रोङाब्ला गावजों गाव जोङो मुगैलायबाय थायोब्ला नेवसिलायबाय थायोब्ला जों बोरैहाय जागोन। बेखायनो आं सानदों जिथुनाखि जिफोरबायदि प्रब्लेमफोर जादों बेखौ जोंहा सरकाराव थानाय बिथांमोना थाबैनो सल्भ खालामनांगौ आरो गनायथावनाखौ सल्भ खालाम गनायथावैखौ जेनेबा सल्भ खालामनांगौ गोनांथि गैया। आं बेखौसो खावलायदों दै जे जोंहा सरकाराव थानायफ्रा एकदम नंगौखौबो गनायथारनांगौ बे नङा राइटखौ गनायनानै लादो नङैखौ ज्राब गारदो बेफोरबायदि खालामबानो जाबाय आरोखि। आं बारा गोलाव बाथ्रा बुङा नोंथांमोना निश्चय बुजिनानै लानो हाखानाय गोहो मेलेम दङ। नोंथांमोनहा आंनिफ्राय बांसिन बुजिनां सुबुंफोर गोबां दङ इडुकेटेड मानसिफोर गोबां दङ जों जाबाय नन इडुकेटेड मानसि नङा होमबा। नोंथांमोनखौ जों मा बुजायनो हानो मा बुंनो हानो जिखुनु जाय हक माने नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नाय आरो जोबजासे नायनानै नोंथाङा मा बुजिनो हाखो जोङो थारैनो आसामनि थागिबि सुबुं नंमारा नंमारा आरो बै बुंगिरि बिथाङा आसामनि थागिबि सुबुंमार नामा
जाय बिथाङा दिनैनि दिनाव बे बिथाङा गोबांथार खोथा बुंबावदों बिश्वजित दैमारि सारखौबो जोंहा माने बांलादेशिसो होनना बुंदों किसुमान प्रमद बर' सारखौ बुंदों किसुमान हाग्रामा महिला सारखौ बुंदों अब्ला दिनै जोङो बेथिंबो नारसिन जागासिनो दं जोंनि रावबो लिडारफ्रानो माने बखिजायै बा बुंजायै गैया आरोखि बेखायनो जोङो आसा खालामदों आङो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना शेयार खालामना होगोन लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै थेंक इउ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ आयेननि बारगा हाबा मावनानै माने आयेनखौ भंग खालामनानै नियम भंग खालामनानै राजनैतिक मोनसे आक्रोश राजनैतिक मोनसे कनस्पिरेसियाव राजखान्थिनि बलि हिसाबै पबित्र सोलोंथाइनि मन्दिरनि सानै जे रेजिस्ट्रार जाय बिथांमोना माहारिबाद माहारिनि आदर्शखौनो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दासिमबो हारिनि थाखायनो थैस' थांस' दङ बिथांमोना साख्रि मावदों नाथाय बिथांमोना माहारिनि थाखाय हाबा मावबोदों बिथांमोना कुनु पलिटिकेल पार्टियावबो गैया आरो कुनु पलिटिकेल इन्ट्रेस्टबो बिथांमोना गैया 29 नभेम्बरनि घटनायाव बिथां सानैया कुनु कारनाव कुनु बेलायाव कुनु माने परिबेशाव बिथांमोना जरित नङा जों जिखौ एनालाइसिस खालामदों एसेसमेन्ट खालामदों किन्तु बेयाव गोबां राजनैतिक लबि सोलिनाय जों नुबाय बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनैतिक आक्रोशआव बिथांमोनखौ बोखारनानै जरजुलुमै जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि जाय माने इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि बिसा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया राजभवनाव लेटार हरदों राजभवना एक्न'लेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो बिटिसिनिफ्राय मोनदों बेखौ जोङो भिसिनो इन्टिमेसन होबाय बेबायदिसो बेयाव लिरनाय दङ बेयाव एक्सननि बाथ्रा गैया किन्तु बेयाव माखासे माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायित्व होदों आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों किन्तु बे आयेननि आयेनाव बियो जेनगोन आरो आयेनाव जुडिसियेल लिगेल जेला फाइट जागोन अट'मेटिकेलि बिथांमोना जेखौ आयेन भंग खालामनानै मावदों बेयाव जेनगोन आरो जों खावलायो हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांनो रायजो राजाया मेन्डेट होबाय बिटिसिखौ मोजाङै सालायनांगौ रायजो राजानि जौगानायनि कमिटमेन्ट खोथा बाथ्राफोरखौ जिखौ बिसायख'थियाव बिथांमोना बुंदोंमोन बेखौ लानानै गोख्रोङै मोजाङै मावफुंनांगौ आरो बेखौ बाद होनानै जुदि सोरबा माने रेजिस्टारनि सायाव सोरबा व्यक्तिनि सायाव जाय मानसिफोरा जोंनिनो माने फोरोंगिरि जोंनिनो बिदा आरो बिथांमोना क'क्राझाराव थानानै बर' हारिनि उथुमायाव थानानै बिथांमोना माहारि दानायनि थाखाय बड'फानि सोमावसारनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जाथिनि थाखाय दङ बेबायदि मानसिनि सायाव जुदि राजनैतिक आक्रोश देखायोबा आरो समाजाव हारिनि सार्थनि थाखाय माहारिनि सार्थनि थाखाय खोथा बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बेबायदि एक्सन लानानै जुदि बन्द खालामनो नागिरोब्ला हारियालाय बबे लामाजों थांगोन हारिया बबे लामाजों जौगानो नागिरदों दा बेखौ जोङो नुनानै सोमोनांदों फारसेथिं जौ जुवा माने पिकनिकआवबो जुवा जौनि आड्डा बहाबा नोङो मेला फुजायावबो माने जुवा आरो जौनि आड्डा बेफोर थासारिखौ बुङोब्ला सोरबा सोरबा दुखु मोनो सोरबा सोरबा नांनाय बायदि मोनो किन्तु बास्तबथ' रायजो राजाफ्रा नुदों बयबो जोंखौ बुंदों गावजों गाव रायलायदों किन्तु रावबो खुगा सिनो हाया गियो बे मा दमननि बे माने परिबेस जों बेखौ साबजायाखै जों दुखु मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रिथिं खालामनांगौ बिथाङा जुदि बयनिबो वेल एक्सेप्टेड लिडार जुदि हिसाबै गावखौ दिन्थिनो नागिरदोंब्ला बेबायदि राजनैतिक आक्रोशखौ खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरो थिग नङा बेखायनो आं खावलायो जे जायफोर सरकारि फरायसा आफाद बे सरकारि फरायसा आफादफोरा माने जुक्ति होनायाव जेबो बेसिस गैया बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जे बिटिसि सेक्रेटारियेटखौ लन्ड' बन्द खालामनाया बे एन्टि नेसनेल होननानै बुंदों आरो बर' हारिया थांनाय 34 इयार्सनि आन्दलनाव जोंनि खुद्रिनाय जोंनि डिप्राइभ जोंनि मोनथायनिखौ बन्सित खालामनायनि थाखाय जोंखौ अयनायै लावथि बाहोनाय जेलाव लांनाय गावथारनायनि बिनिमयाव रागा जोंना खुद्रिनानै मालाबा सरकारि माने अफिस सरकारि प्रपार्टिफोरखौ मालाबा लन्ड' बन्द खालामनाय डेमेज खालामबोनाय थासारिया जादों अब्ला एन्टायार बर' कमिउनिटियानो दिनै
जातिनि सार्थआव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खालामफ्लांबाय आबेगाव खालामबाय बेखौथ' गोसो जानानै खालामाखैना दा आबेगाव खालामनाय बे जाथायखौ लानानै माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 इयार्सनि आन्दलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा बर'फ्रा राष्ट्रद्र'हनि खामानि मावदोंमोन नामा आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन बिएलटिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन एनडिबिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन जोंथ' राष्ट्रद्र'ह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्र'हि नङा राष्ट्रनि संबिधानखौ मान मर्यादा होनानै जोंनि आर्टिकेल 2 आरो 3 आव आलादा रायजोनि दाबिनायजोंसो दिनै बिएसि बिटिसि बिटिआर मोनदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै मा बुजायनो नागिरदों ओरैनो माने एसे मेलेमजों एसे माने गियानजों खोथा बाथ्रा बुङोब्ला बे मालाबाबो जास्टिफाइड आरो लिगेल जाया बेखिनिखौनो बुंबाय बे रिलिज होनाय अर्डारखौ उइथड्र खालामनांगौ आरो गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन गोजोन्थों আমি কৈছো যে বড়োসকলেই অসমৰ ভূমিপুত্ৰ নহয় আজিৰ দিনত মই স্পষ্ট ভাষাত কৈছো অসমত ভূমিপুত্ৰ বড়োসকল নহয় আৰু যদি তাৰ প্ৰমাণ যদি আছে লাগে তেতিয়াহ'লে তেওঁলোক আহক মই যিখিনি কথা ক'লো চুলচুলাই চুক্তিৰ কথাটো তেওঁলোকে চাওক ইয়াণ্ডাবু সন্ধিৰ পিছতে আমাৰ 1840 চনত যেতিয়া ভুটীয়াসকলক যেতিয়া খেদি পঠিয়াইছিলে ইংৰাজসকলে সেই কথাটো চাওক তেতিয়াহ'লে গোটেইখিনি কথা তেওঁলোকে স্পষ্ট ভাষাত বুজিব আৰু আদিত্য কাকলাৰী ডাঙৰীয়াৰ যি চকু যি বন্ধ চকু নিশ্চয় হেয়া মেল খাব গতিকে মই আদিত্য কাকলাৰী ডাঙৰীয়াক অসমৰ যি আমাৰ শান্তি সম্প্ৰীতি যি আমাৰ এতিয়া ভাতৃত্ববোধ সেয়া যাতে আমাৰ ঠিক থাকে অসমখন যি উন্নতিৰ জখলাত আগবঢ়াই লৈ গৈছে আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই গতিকে সেই উন্নতিৰ খোজত তেওঁ যাতে খোজ মিলাই 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণত তেওঁ যেন বিধি পোখালি নিদিয়ে গতিকে তাৰ আহ্বান ৰখাই মই ইয়াৰ দ্বাৰা তেওঁলোকক জনাব খুজিছো আচলতে বড়োসকল নহয় কোচ ৰাজবংশীসকল হ'ল এই অসমৰ আদিম ভূমিপুত্ৰ কাৰণ এই কোচ ৰাজবংশীসকলে অসমত একেবাৰে আহোমৰ এই ৰাজধানী শিৱসাগৰৰ পৰা যদি চাই গোহাই কমল আলিৰ পৰা যদি চাই গোটেইখিনি আমাৰ কামাখ্যা মন্দিৰৰ পৰা যদি চাই গোটেইখিনি কামাখ্যা মন্দিৰ যি আমাৰ কালাপাহাৰে ভাঙিছিলে সেই কামাখ্যা মন্দিৰ বান্ধিছিলে কোনে আমাৰ চিলাৰাই গতিকে এই কথাবিলাক নিশ্চয় তেওঁলোকে এবাৰ পঢ়িয়াই চাব অসমত ভাল কাম কোনে কৰিছিল আজি অসমৰ গুৰুজনা অসম বুলিলে শংকৰদেৱ গতিকে সেই শংকৰদেৱক কোনে থাপিলে অসমত এই কথাবিলাক নিশ্চয় চিন্তা কৰিব আৰু কোচ ৰাজবংশীৰ বিৰোধিতা নকৰিবলৈ মই পুনৰ আদিত্য কাকলাৰী এণ্ড কোম্পানীক মই অনুৰোধ জনাইছো আৰু তেওঁলোকক মই ইয়াৰ পৰা হকিয়াই দিছো যদি ইয়াৰ পিছতো যদি তেওঁলোকৰ থাকে মই আৰু এটা কথা আজিয়ে ক'ব খোজা নাই যিটো কথা ক'লে হয়তো তেওঁলোকৰ আত্মসন্মানত লাগিব সেই কথাটো যদি তেওঁলোকে ইয়াৰ পিছতো আৰু যদি কিবা কথা কিবা যদি বক্তব্য ৰাখে তেতিয়াহ'লে মই নিশ্চয় সেই কথা ক'বলৈ তেওঁলোকক বাধ্য থাকিম